बियो सहर हायनाया बे सहरावनो आलो आलो जिउ खुंबोदों। नाथाय दिनै आदामगुरि गामियाव मोनसे फजनि थाखाय दावबायहैयो हायनाया। फैदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो। आदा बेजों गान थांजाला नामा? ओहो जारौ, बेजों थांजाला। आदा लादामगुरि गामिया बेजों थाङोना? औ जारौ, बेजोंनो। बे गामि बारनायनो एसे खस्थ' मोनलांसिगोन नोङो। दे जेबो नंला। आयै लामायानोथ' गाज्रि, मार थांनांगौ जाखो? ओइ आदा, आदा! सोर बेलाथि सिख्ला फैलाबायखोलै जोंनि हादान रायजोआवलाय? मा जारौ? आदा बे लादामगुरि गामिया बेसे गोजान दंबावथाय? एहे, बारा गोजान गैला नानि। बे गामि बारनानै बै गामियानोसै। आदा आं बे गामियाव दिनैसो फार्स्ट टाइम फैदों। रावखौबो सिनाया, मोनथियाबो। बेगाबो जोबोर गिलिर। अन्नानै हेल्प खालामदो ना आदा। मदद होनो खिन्थु अनेक रोखोमनि मदद दङ। सोरखौबा बामनानै लांनाय, सोरखौबा दिखांनानै लांनाय, सोरखौबा हिनजाव खारसननायाव दोनलांनाय। नोंनोबा मा मदद नांगौ? आदा आं बे गामियाव मोनसे प्रजेक्टनि थाखाय सानथामनि हाबाफारि लानानै फैदों। अन्नानै आंखौ गावबुरानि न'सिम दोनहैदो ना। बेगाबो जोबोर गिलिर। ओइ थाजिम, ओरै फैनाय। बे नानिखौ ससे दोनलांनो। नै थिखोना होदो। बेगाबो मा एसे गिलिरलै। आदा रथ'लाय, आं जा दै गांबाय। नैबेखौ लाथ'। दैयाबो गैला। आदा बेहाय बहाबा दै मोनगोन नामा? औ मोनगोन। बैयावनो एभेलेबेल दै। बै जोंनि उन नै बावनो दोनथ'नोसै। नै बेखौ लाथ'। नै लोंफैदो। जोंनि हादान रायजोनि आंख्रमन दैखर। बे दैखौ आं लोंनो? आं बे दैखौ लोङा। होमबालाय दैयानो गैला, थौदो थांनोसै। दैयानो गैलाबा नों माखौ लोंबावनो? बेनोसै जोंना लोंग्राया। थौदो थांनोसै। आदा, ओइ आदा। खुलुमबाय। नै आदा आरो बाजै, बे सोहोरनि सिख्लाया मोनसे प्रजेक्ट लानानै जोंनि गामियाव फैदों। बेयो नोंसिनाव थालांथ'नांसिगोन, बेनिखायनो दोनबोनाय जादों। फैदो, जिरायफैदो। फैदो। आलासिया थाथ'ो, आं दै लायनि। औ दे बाजै। बिदिब्ला आदा आरो बाजै जों थांनोसै नामा? आलासियाबो थालांथ'दों। औ दे। दानो थांनोसैबो आरो। औ बाजै थांनोसै। दै लोंलामानो जायोमोन। नांला बाजै नांला। माब्रै थांजेननो आं गोदान सोदान। रमाया दोनबोनायाव कल खालामनां।
हेल'। ओइ बहा दं? नै आं खामानिसो मावदों। आंखौ बै गामिसिम दोनलांनो हागोन नामा? आं सोलाबनाय नंलान्दां। आं नै खामानिसो मावदों। अ दे। हाय। मैया आंखौ दोनलांनाया नोंनोमोन ना? औ आंनो। अन्नानै आंखौ बै गामिसिम दोनलांना प्लिज। जागोन दे थ'दो। मानो थांगोन नों गामियाव? बे गामियाव मोनसे गोनां प्रजेक्ट दङ। अ बिदिसो होमबा जाहोना। थाबायनो बानाया हाललांला, आथिं साजोब्बाय, साइकेलखौबो नारबाय थायो, थिखोआबो मायाबो, मोनसे बुद्धि खालामनांसिगोन। हो? बोरै गोलैखो? र'। ओइ नुवाखै नामा? सिखारदो फैदो। मा बैसानि सिख्ला जाखोलै बेलाय, ससेल'खौनो थाबायनो हालायि। हायनाया लादामगुरि गामियाव नुजाहैनानै गोबां बर' नखरफोरनि मावनाय दांनायखौ सुला लाहैयो। थ' थांसै। गुरै सोद्रोम आखुनि मा एथ' हेन्डसाम। आंना थांनांगौ समाबो जाबाय। आं मा गोसोजों गानना थांबावगोन? र' कल खालामनि आं बेनाव। हेल'। ओइ थेंकिउसै दे आंखौ मैया दोनबोनायनि थाखाय। जागोन दे। ओइ आं जा बरिं मोनदों, फैना दसे बेरायहैनि। दाहाय? जागोन दे। मा जाखो? नायहरलाय थाइजिम, बिफां लाइफाङा बेसेबां समायना। बिब्दिनो जों सानैजों गोसो गोरोबलायोब्ला बेसे समायगोन। सुबुंनि नोजोरावल' समायना जानानै मा जानो? जिउआनो आंहा समायना नंखायाब्ला? ओइ जायना, आं अरायबो नोंजों लोगोआव थाफानानै समायना खालामगोन। हायना, नों आंखौ बिदि बुंनानै आंनि गाखोनाय गारायाव संख्रि सारना दाहोसै। प्लिज थादो, आं थांसै। मा एथ' समायना सिख्ला, माब्रै हगारहरबावनांगौ दे? मा गोसोजों मा होननानै बुंनो लानांगौ दे आं?
मा खालामदों? थादो आं थांनोसै। मा? माथो गाबदोंसो नोंलाय? माथो सानथाम थानानै थांनो होननाया थांसिगोन नामा नोंलाय? एथ' हाखु दाखु? ओइ र' हायना थांनोसैबो आरो माथो सानथाम थानानै थांनो होननाया? औ आदा आं थांनोसै। आं थाजिमखौ लानानै गोबां सिमां सुजुबायमोन। नाथाय थाजिमा आंनि गासै सिमांफोरखौ सिफायबायब्ला आं मा गोसोजों थाबावनो? नों दाबो मिथियाना थाजिमनि गोसोखौ? थाजिमादि मानि थाखाय दुखुनि लैथोआव गब'नानै थायो। नै बिदिब्ला खोनासं, थाजिमहाबो गंसे गोजोन न'खर दंमोन। नाथाय सानसेखालि बै समाव हादान होस्रांजानायाव बिनि न' बां, बिमा बिफा गासैबो सिलिंखार जालांजादों आरो लिरनाय फरायनायफ्राबो गोदाव सोराव जालांजादों। सिबाय थाजिमा ओंखाम बोथिसेनि थाखाय मालायनाव बिबायनानै जानांदों। ना उन्दुनो थाखाय गंसे बिसिना, ना थानो थाखाय गंसे मोजां न'। थाजिमानि मोजां मोननाय रजे मुंनि सिख्लायाबो बेखौ नागारनानै थांदोंमोन। थाजिमा बेनि थाखायनो सानफ्रामबो दुखुनि लैथोआव गब'नानै थायो। आदा आंखौ हेल्प खालामना। औ जागोन, फै बिदिब्ला। मा जादों थाजिम? थाजिम, आं दिनै नोंसिनाव फार्स्ट टाइम फैदों। आंखौ माबायदि नुदों? जाम्बिबिसो नुदों। नों आंखौ मानो बुजिया? आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो। नोंनि दुखुथिया गोरबोआव आंखौल' रजि सानना बजबना लादोंना। हायना, जानांगौ रजेया आंनि दुखुखौ सहायनो हायियाव गोदान जोनोम लाफिनबाय। ओइ, नोंखौ दिनै रजे बायदि जोबोर समायना नुदों। नों हायना नङा, आंनि रजेसो। बिरदाव थादो लोगो।